नमस्कार खुलुमबाय मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारी आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन आरोबाव खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द। आङो आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ होननानै आरो आंबो मोजाङैनो दङ भगबाननि अननायाव। आरो नोंथांमोना आंखौ सानफ्रोमबो बुङो आदा काश्मीरखौ नायनि होननानै। आं मोनसे जायगायाव थांदोंमोन। मोनसे जायगायाव थांनानै आङो गोबां भिडिअ बानायना लाना फैदों आरो गोबां मोजां। आपेल दंफांबो नुगोन नोंसोर बेयाव, आख्रुटा मा आख्रुखौबो नुगोन। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो, अब्लानो नोंथांमोना गासैखौबो नुनो मोनगोन। नायलाय माबायदि समायना। आयु नै बेयावहाय जिरायबाय थानो जा मोजां जाखादों। नै अन्थायाव जिरायनानै नै सलिडलै। वाव बेसेबा समायना। आयु हाबना नायनिलै खेबसे मा दङ। गियै जाथारगोन। ओइ बेजों थांना नायथारनि आङो, गिनायाव गैया। वाव ओहो इदिस' आहा बेजों थांनोसो हागोन हाला। नै आरो बे फांसेखौ नायलाय, हानिफ्रायनो बोरै बुग्लाबजोबनाय। आयु जों गायनाबो बेफोरबायदि खालामनो हाया। माने इसिबां समायना, माने इसिबां समायना जायो। वाव लोगोफोर बेसे समायना। नायलाय बेसेबा समायनानै नायलाय। आं नोंसोरनो देखायबाय थागोन, जेसेबां हायो आं नोंसोरनो देखायगोन। आरो लामा नायलांबाय था। आपेल बे जाबाय आपेल दंफां आरो नै आपेला। आपेल फिथाइ थाइहांदो, नै आपेल दं। बे जाबाय आपेल दंफां। फिथाइ थाइथ'वाखै आपेला। बे सब आख्रुट गोजा, आख्रुट। मालाय बिसोरनि न'फोरा बोरै।
बे आरो मा स्टाइलनि जाना दं नायलाय जा समायना आयु वाव बेसेबा समायना बेयाव जिरायना थानोसै आं दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोननो आङो जेसेबां हायो एसेबांनो जायगा देखायबाय थागोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा अब्ला आंनि लोगो गासैबो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै आं आसा खालामो जय हिन्द नमस्कार खुलुमबाय